खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेटसो लानानै फैदों लोगोफोर। बे गोदान आपडेटआनो जाहैबाय जाय बेखार लाइमोनफ्रा ओरैनो दङ दै लोगोफोर, आरो जाय बेखार लाइमोनफ्रा बिजनेस मावनो थाखाय थाखा फैसा आखायाव गैया लोगोफोर। दा बे थाखा फैसा आखायाव गैयैखौ लोगोफोर नोंथांमोना बोरै सलिउसन खालामनानै मोनसे गला खुलिनो बा मोनसे नोंथांमोननि बिजनेसाव इउज खालामनो, बेखौ नोंथांमोना बेफोरनि फैसाखौ माबोरैहाय लन लायो लोगोफोर। गभर्नमेन्टनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय नोंथांमोना बोरैहाय लन लानानै गावनि बिजनेसखौ फेदेरलांनो हायो, फिसा बिजनेसखौ। बेनि सायावसो आं नोंथांमोननो दिनै आपडेट लाबोदों दै लोगोफोर। आरो बे लनखौ बोरैहाय भारत सरकारनिफ्राय नोंथांमोना लानो हायो दै, आरो बेनि जि इन्टारेस्ट बियो बुहुत खम लोगोफोर। नोंथांमोना जि होफिननांगौ दं बेबो माने बुहुत खमावनो नोंथांमोना होफिननो नांगोन आरो लोगोफोर। दा बेनि सायाव दिनै आं नोंथांमोननो आपडेट लाबोदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बे लनखौ माब्ला मोननाय जायो लोगोफोर, दा बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोदों। आरो गोबाङानो गोबां बेंकआव लन लायो, नाथाय गोबाव सम लायो आरो सोरबा मोनो सोरबा मोना। गोबां इनकाम होनो नांगौ जायो, इनकाम प्रुफ। नाथाय नैबे भारत सरकारनि मोनसे लनआ नोंथांमोनहा बेवहाय इनकामनि जेबो सार्टिफिकेट नांलाया, आरो लोगोसे नोंथांमोननि जेबो एसेबां डकुमेन्टस नांलाया, अब्लाबो नोंथांमोनहा बे लनखौ मोननो हागोन आरो लोगोफोर। दा गिबियावनो नोंथांमोननो आं क्रम ब्राउजाराव फैनानै दिन्थिनोसै बे लनखौ बोरै एप्लाइ खालामनाय जायो। क्रम ब्राउजाराव फैबाय आं दानिया, क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। बेवहाय नोंथांमोनाबो सार्च खालामना हो, मा सार्च खालामनांगोन नैबेखौ सार्च खालामना दै स्मार्ट बेखौ नोंथांमोना बेवहाय सार्च खालामना होबानो जाबाय। टाइप खालामनानै आं बेवहाय बेखौ टाइप खालामना होनोसै लोगोफोर। टाइप खालामखांनायनि उनाव गोजौआव जि लिंक नैबे अपेन जायो दे लोगोफोर, पेज, बेखौ नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय नैबेखौ आं दानबाय। बेनि उनाव लोगोफोर नोंथांमोना मा खालामनांगोन, गाहायाव बोखोलांबाय था दे लोगोफोर। नै गाहायाव बोखोलांबाय था। बोखोलांखांनायनि उनाव नोंथांमोना हम लनबो लानो हागोन लोगोफोर, आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गोबां दङ। नोंथांमोना मानि लन लानो, जेरै एग्रिकालसार, नै बेवहाय नायबानो जाबाय। किसान क्रेडिट कार्डजोंबो नोंथांमोना लन लानो हागोन लोगोफोर। बेवहाय गोबां दं लोगोफोर। आं नाथाय नोंथांमोननो नैबेवहाय मोनसे दिन्थिनो नागिरदों, बिजनेस एक्टिभ लन। माने नोंथांमोना बिजनेस मावनायनि थाखाय फैसा लानोब्ला नोंथांमोना नैबे बिजनेस एक्टिभ लनाव क्लिक खालामनांगोन। आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै लोगोफोर। नै बेवहाय दानिया लोगोफोर नै बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन। श' जाखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोना बेवहाय अनेक दङ, मानि सायाव नोंथांमोना बिजनेस एक्टिभनि लन लानो लोगोफोर। नोंथांमोना हेन्डलुमनिबो लानो हागोन, आरो बेयाव मिउनिसिपाल सार्भिसनिबो लानो हागोन। बेवहाय अनेक दं आरो ना लोगोफोर नोंथांमोना। नाथाय आं नोंथांमोननो मा दिन्थिगोन, आदार्स बिजनेस लन, नैबे गाहायथाराव दंना लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो लोगोफोर। पार्सनेल नोंथांमोना जुदि लन लानो बिजनेस मावनायनि थाखायबा नैबेवहाय आदार्स बिजनेस लनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव बेवहाय बिथांमोना सोंदों नोंथाङा गिबि नामा बे लनखौ लानाया, अब्लानिया नोंथांमोना निउआव होबानो जाबाय। आं बेवहाय गिबि नालाय नैबे निउआव होबाय दे लोगोफोर। बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनाव सोंबावदों सेकेन्ड अपसनाव, नोंथाङा क्लास 8 पास जानाय नामा होननानै बुंदों। अब्लानिया नोंथाङा नंगौबा नंगौ, आरो नङाबा नङा, नोंथाङा बेवहाय होबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय येस होबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव सोंदों नोंथांनियाव नैबे EDP ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट दं नामा होननानै सोंदों। गैयाबा गैया, दंबा दं। आंनाव गैया नालाय आं लोगोफोर बेखौ गैया, न'खौनो होबाय आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा नैबेवहाय नायदो, नोंथाङा मानि थाखाय लागोन, माने नोंथाङा बबे बिजनेसनि थाखाय लागोन, नोंथाङा नैबेखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। आरो आं जायखिया मोनसे बेवहाय सेलेक्ट खालामनानै दिन्थिनोसै, नोंथांमोना बेवहाय नायनानै लाबानो जाबाय आरो ना, नोंथांमोना माबायदिहाय लन लानाय जायो आरो लोगोफोर। आं बेखौ नैबे गोजौनिखौनो सेलेक्ट खालामनोसै लोगोफोर। आं बेखौ सेलेक्ट खालामबाय। खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथाङा नोंथांनि जेन्डारखौ सेलेक्ट खालामना लादो, मेल बा मेल, फेमेल बा फेमेल। आं बेवहाय मेलखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। लाखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नोंथांनि केटेगरिखौ दानिया सेलेक्ट खालामदोलाय, नोंथाङा मा केटेगरियाव दं। ST बा ST, OBC बा OBC लोगोफोर। आं बेवहाय ST नालाय STखौ नैबेवहाय सेलेक्ट खालामबाय। आरो बेनि उनाव लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव सोंदों नोंथाङा एक्स सार्भिसमेन नामा, बा नोंथाङा फिजिकेल हेन्डिकेम नामा, नोंथांनि देहाया मायबा मोनसे जानाय नामा, बेखौ सोंदों। नङाबा नङा, नोंथाङा न' होबानो जाबाय आरो लोगोफोरनि। बेवहाय न'आव क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। बेनि उनाव बेवहाय सोंबावदों बिथांमोना, माने बेनि अनलाइन प्रसेसा एसे गोलाव दै लोगोफोर।
फोरमायजोबनो एसे टाइम लागोन लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय थानाय एरियायाव नोंथाङा गोलैयो नामा होननानै बिथांमोना सोंदों आरो बे बर्डार एरियायाव नोंथांमोना गोलैयो नामा। नंगौबा नंगौ, नङाबा नङा। बेवहाय थानायखिनियावलै दै लोगोफोर, नर्थ इस्ट रिजन स्टेटनि जेरै उत्तराखन्ड, बिदि हिमाचल प्रदेश बायदि, जम्मु एन्ड काश्मीर बायदिसिना दं दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नंगौबा नंगौ, नङाबा नङा बेवहाय होबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेवहाय न'खौ होबाय लोगोफोर। नोंथांमोना मा होयो, नोंथांमोननि एरियाखौ गोलैनायखौ नायना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयावहाय सोंदों अफ मुद्रा स्किम, नोंथांमोना नैबेयावहाय मा केटेगरिनि सायाव नोंथांमोना बेवहाय लानाय जागोन दे लोगोफोर। आं बेखौ बेवहाय न' होबाय लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेवहाय दंना सेलेक्सन इउर लकेसन, नोंथांनि लकेसनखौ होदो। नोंथांमोना आरबान एरियायाव गोलैयोना ना रुराल एरियायाव गोलैयो। बेवहाय लोगोफोर नोंथांमोना गामि एरियाबा गामि एरियाखौ होदो, आरो टाउन एरियाबा टाउन एरियाखौ होबानो जाबाय लोगोफोर। आं नैबेयाव रुरेलाव होबाय। बेनि उनाव लोगोफोर नोंथांमोना नैयाव सेलेक्ट टाइप एप्लिकेसन बेनिफिसियारि, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ इन्डिभिजुवेल होनानै लाबानो जाबाय दे, नन इन्डिभिजुवेल होनाङा। बेयाव इन्डिभिजुवेल होनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आङो इन्डिभिजुवेल होनोसै। होखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय नोंथांनि एस्टिमेट जे प्रजेक्ट कस्ट, नोंथाङा बेसेबांसोनि माने प्रजेक्ट खालामगोन, बेसेबांसोनि लन लागोन, बेवहाय नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। आं बेवहाय 2 लाख होनायनायनि लोगोफोर ना। आं बेवहाय 2 लाख होबाय। बेनि उनाव लोगोफोर नैबेवहाय नोंथाङा बे 2 लाखनि गेजेराव नोंथाङा बेसेबांखौ नों इनभेस्ट खालामनो हागोन लोगोफोर, बेखौ सोंबाय। बेयाव लोगोफोर आं 50,000खौनो होबाय ना। 50,000खौ होयोब्ला नोंथांमोना नै लना ओंखारबाय। अनलि लन एमाउन्टनि थाखाय नोंथांमोना बेसेबांनो 1.5 लाख थाखाखौ नोंथाङा माने लन मोननो हागोन आरो ना, इनभेस्ट खालामनो हाबाय नालाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे केलकुलेटेड एलिजिबिलिटि, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोरनियाव। सरिनियाव नै लोगोफोर, आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नै दानिया नोंथांमोना नैबेयाव नुबायना प्रधान मन्त्रि नैबे मुद्रा योजना, माने प्रधान मन्त्रि मुद्रा योजनानि बे लन दै लोगोफोर। नोंथांमोना नैबेवहाय नायबानो जाबाय इएमआइखौ बेसेबां हरनो नांगोन। आं दिन्थिनो लोगोफोर। नोंथांमोना जुदि 1,50,000 अर्थात 1.5 लाख जुदि नोंथांमोना फैसा लायोब्ला, नोंथांमोना मान्थलि 3,190 थाखायावनो नोंथांमोना खारग'गोन आरो लोगोफोर। बेसेबां बोसोर नोंथांमोना 5 इयार्ससिम नोंथांमोना बेवहाय सुख'नांगोन आरो बे 3,190 थाखाखौ। नोंथांमोना बे मान्थलि हरै हरै 5 बोसोरसिम नोंथांमोना बे लनखौ क्लियार सुख'नांगोन। नोंथांमोना बारा बेवहाय नोंथांमोना नायोब्ला माने बारा हरनो नाङा आरो लोगोफोरनि 1.5 लाखआव। दा नोंथांमोना बेखौ मिथिबाय। आरो नायलांबाव लोगोफोर नै बेवहाय मा दंबावो, नैबे गाहायाव दंबावो दे लोगोफोर। बेखौ मिथिबाय लोगोफोर। दानिया नोंथांमोना नैबेयावहाय नै गाहायाव दंबावो लोगोफोर। नै आरो नैयाव नोंथांमोननिया जुदि इयारा बारा खालामनोब्ला नैबेवहाय दंबावो आरो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना इयारखौ जुदि बारा खालामनोब्ला, बा नोंथाङा बोसोरखौ बारायनानै लानोब्ला, नोंथांमोना नैबे 1.5 लाखखौ माने नोंथाङा मा खालामनांगोन, 1500 खरैल' हरनांगोन। साबसिडि एमाउन्ट बेयाव इलिजिबोल, बेयाव साबसिडि एमाउन्टखौ लिरनानै होखादों। नोंथाङा 1520 थाखा खरैल' हरनांगोन। खिन्थु नोंनि इयारा बारायहैगोन बेसेबांनो 15 बोसोरसिम नोंथाङा 1.5 लाखनि माने सुदखौ नोंथाङा सुख'बाय थानो नांगोन आरो लोगोफोर। बेबायदिबो दं। नोंथांमोना जुदि खम हरनो हायोब्ला खम हरनायखौ लादो मासाव, बेनिफ्राय नोंथांनि जि मासखौ लं खालामनानै लाहैदो आरो लोगोफोर। बेबायदि नोंथांमोना बेनिफ्राय लन लानानै गाव गावनि जि बिजनेस बा बेखार जिउखौ माने सल्भ खालामनानै लानो हायो आरो माने मोनसे बिजनेस मावनानै थानो हायो, दखान फाहारफोर होनानै थानो हायो आरो लोगोफोर। बेबायदि नोंथांमोना खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनोबा, आंनि गोजौनिखौनो एप्लाइ खालामबा नोंथांमोना लगइन टु एप्लाइ, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना, आं गासिबो प्रसेसखौ नोंथांमोननो दिन्थिजोबनो हानाय नङा, माने होनबा आङो बेवहाय लन लानायनि जेबो गोनांथि गैथ'वा। बेनिखायनो आं नोंथांमोननो बेवहाय दिन्थिजोबनो हानाय नङा दे लोगोफोर। थेवब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायलांगोन आरो। नैबेयावहाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामनानै होदो। बेनि उनाव केपचार क'डखौ नैबे गाहायाव बहायदो। बेनिफ्राय आइ हेभ टु एन्ड फुलि आन्डारस्टेन्डिं टु दा प्रभाइड, नैबेयावहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। नैबेवहाय बे टिक मार्कखौ ओरै क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। बेयाव दा टिप जाया, नैबेयाव नोंथांमोना टिप खालामनानै मार्क होबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनि उनाव गेट अटिपिआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। नैबे गेट अटिपिआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि रेजिस्टार जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन दे लोगोफोर, बेवहाय नोंथांनियाव अटिपि थांगोन। बे अटिपिखौ नोंथांमोना साबमिट होनांगोन। साबमिट होखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय लगइन
आइडि पासपर्ट बानायनानै लानांगोन आरो बे लगइन आइडि पासपर्टखौ नोंथांमोना जिमेइलावसो मोननो हागोन दे लोगोफोर। बे लगइन पासपर्टआ नोंथांमोननि जिमेइलाव थांगोन। बेनि उनाव लोगोफोर आं बेवहाय गासिखौबो दिन्थिजोबलायला, मानो होनबा गोबाव टाइम लायो लोगोफोर, लं जायो। जुदि नोंथांमोना नांगौ जायोब्ला आङो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना बेबायदि खालामनानै नोंथांनि जिमेइलाव जि थांनाय पासपर्ट, बे पासपर्टखौ नोंथांमोना बेयाव एन्टार खालामदो। बेनि उनाव नोंथांमोननो बेवहाय डेट होसिगोन आरो नोंथाङा बे लनखौ माब्ला मोननो हागोन। बेनि उनाव नोंथाङा जेब्ला 10 डेज बा 15 डेज बा 30 डेजनि गेजेराव नोंथांमोना लन जेब्ला एप्रुभ जागोन अब्लानिया नोंथांनि जिमेइलाव मेसेज फैगोन आरो लोगोफोर दै। थेंक इउ, दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। बेनि गेजेरावनो जुदि नोंथांमोना मायबा मोनसे सोंनो दंब्ला सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव। गोजोन्थों, थेंक इउ, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।